जानो नागिरो माने खाथौ खारनो नागिरो बिदिनो जायो मबाइलनिया एसे जायो ambulance. That's it. हाजोखौ नुहुरबा बेसेबां साइज नुगौमोन नुहुरथ'दोंमोन नुहुरनायालाय फिसा फिसानो खेबसेबो खेबनायनो मोना आं बे हाजोखौ dosra जालायबावबाय कालारा मेगन जानायबा मोजां नुलायलायाना साला मा होनो दान्दिनि सानैखौ होननानै नुलाव होननानै नुबाय जूम करके लो क्या लिखा है देख रहा है ग्लास आखौनो सुवा बाला नुहुरानो